लोगोफोर बेखौ लादों नै मा बुस्थु नोंथांमोना नुखाबाय सोलोंनोसै एसे बाथौ बाथौआ खेबनोहाय रोङाबा बायलासेयासो जागोनहाय होनायसै आं नै जाबाय ना नांबावगौ साला आंनि आखाया नांखादोंथ' जाबाय नांबावगौ दा दा गाखोजोबलाबायमोन नोङो जाबाय बानायबाय नै लोगोफोर बे मबाइल सोग्रा जाहैबाय आरो बे रिमट जाहैबाय नै रिमट दायो दङ नै रेस्टुरेन्टआव ओइ दासो नै आयजा Teacher, try and I didn't try. Lebu beda. Gusto mo yun? Iyo kasi nago ni ko nagsiyo. Remote room pa kayo na remote. Gusto mo di po gusto mo stay siya nago ni ko nagsiyo. Gusto mo di ko daw gusto mo kayo na hanggang na rin. Palagi na sila.